दाहारजोंसो बोरो नोंना पार्टनारफोरा नै मानसियाबो माथो अरगें बायदि रोहो रोहोसो जोंनानै दं। नै सन्थला मा जादों? दुखु जादों आं दुखु। जौ मोनलोङिनि दुखु ना बेदर मोनजायैनि दुखु? दैद साला आंनि दुखुखौबो थेमालियावसो लायोलै नों दुमफाव। माथो नङाबालाय सोरांबानो जौ नागिरबाय थायो सोरांबानो बेदर नागिरबाय थानायफोरालाय दा हरावबा मा मोनजागोन दाहायबा मा जालायगोन दाहायबा मा लोंगोन बहा मोनलोंगोन बेफोरखौसो सिन्थायो बेनिखायसो बुंदों आं। दिनै एसे टेनसना बेलेग। मा टेनसन जामारदों बुंलाय? हांग्रि मोनदिया बिमा जासिगोननो। बिदिबालाय मोजांसो बाथ्रा नोंहा बेखौनो दुखु जाबाय। जायसो दुखु जादों बेसो बुजिदों। मालायनि दुखुखौलाय मालायलाय मा मिथिनो। नोंनावबो आंनि बायदि दुखु जानायमोनब्लासो अब्लासो बुजिगौमोन नों दुमफाव। मा गोदाव सोरावहाय सन्थला मालाया गथ' मोनसिगोन मालाया बिमा जासिगोन नोंहालाय मानि टेनसन जाखो नोंहालाय मा जालाबायखो? आं होनखाबायानो ना दुमफाव जायसो दुखु जादों बेसो बुजिदों। आंनि बायदि सेम दुखु नोंनाव जाबासो नोंबो बुजिगौमोन। मालाय अमा राजाया बिफा जासिगोन हांग्रि मोन्दिया बिमा जासिगोन मोजां संसार जासिगोन। अमा राजाया एसेबां फालथु दा गथ' मोननानै एसे मोजां जाया बे खुसिसो मोननांगौ आरो नोंहा दुखुसो जादों। गोसोनि बेराम मा बुजिनो दुमफाव नोंलाय? मा आंखौ गाज्रिदों नामा सोरबा? मेगनालाय मा पावारानो गैला नामा? जोंखौबो नुवाखै नामा नोंलाय? खुसिजोंनो रावखौबो नुलाय लांला। साला सन्थला खाफाल जिला सुवादसो माथो थांबा बैथिंजाय। मालै साला स्वाद अमा राजा मानो खुसिब्रा? खुसियानोथ' मानि खुसि बबे मोनसे खुसिखौ लाखौनो जालायबाय आं। खुसिलाय बिराद खुसिलाय जाखासिगोनथ' आरो नोंलाय बिफा जासिगोन नालाय। बिफा नै बे अमा राजाया बिफा जानो। दुखुसो जादों दुखु जि खुसिमोन आङो बिराद खुसिमोन आं दसेनो आंनि खुसियाव दुखुआ साग्लोबबाय साला थङालि दुखुआ। आं खुसि जाबायमोन बिरादनो साख्रि मोनबाय थाखा फैसा आरजिसिगोन माहाजोन जासिगोन दुगा खिन्थिसिगोन गारि हाद्रि बिरफुंलायनाय बिरहोगोन सानदोंमोन आं सिख्ला लागोन सानदोंमोन आङो गैया जामारासै जेबो जाला। बेनोथ'लै माब्रै बिदि जानो मोनखो हांग्रि मोन्दिया मानो बिमा जानो मोनखो? नोंहालाय मानि दुखु नोंहालाय मानि दुखु? जायसो जादों बेसो मिन्थिदों मालायालाय मालायनि दुखुखौ बोरै मिन्थिदों बिदिसो बुंलायगोन दा सन्थलाया। बेनिखायनो मिनिदों आं। दानिसो सुखु दंमोन दा दुखुआ दसेनो बारनानै होफैलायबाय आंनि मोदोमाव दा दुखुखौ बोरै होखारबावनांगौ आं मोनसेल'सो जिउ मोनदों बेयावबो सुखुआ गैबावा दुखुआसो बा। बेनिखायनो दुखुखौ फेजेननो थाखाय मिनिदों आं साला दहाय बावसो खुसिथारमोन आं मासा साख्रि मोनबाय होननानै दसेनो लोगोनो दुखुनि खबर मोनलायबायलै बेनिखायनो दुखुखौ फेजेननो मिनिदों आं। आयौ मानसियालाय फाग्लासो जाखोना माखोसै? सैमा फाग्लिसो अरजाबोबाय खोमालै मानसिया। अमा राजा मा मिनिबाय थाखो? दुखुखौ फेजेननो थाखाय मिनिदों आं। नोंहालाय माखौ दुखु जालाबायनांगौ जाखो? गथ'नि बिफा जासिगोन मास्टार साख्रि मोनखाबाय मोजांसो मोननांगौ नोङो। हाबा जानानै नाय अब्लासो मिन्थिगोन नोंसोरो। मिन्थिगौ दे हाबा जाखांनायनि उनाव सेंग्रा सिख्लानि बायदिथ' बहाथो जाबावनो अब्लाबोथ' जों हाबा जाखानांगोन ना बेथ' मिथिंगानि नेमखा। आरो बेफोरखौ बाद होदो हांग्रि मोन्दिखौ मोजाङै नोजोर होदो मोजाङै लाखिदो मोजाङै जोथोन खालामदो। दरखार दुखु होदेरग्रा मानसिफोरजों दुखु होजालां बेनिखायनो मिनिनोसै आं। नैबे अमा राजाखौ दुखुआ मालाबाबो साग्लोबनो हाया। खर'आ जाला नामालै बे अमा राजा नालाय। साननैसोल' बिनि दुखुआ। हांग्रि मोन्दि नोंनिसिम बिमा जासिगोननि गोजोन हामलायनाय जासिबाय। इसोरा नोंखौ आरो नोंनि गथ'खौ अरायबो मोजाङै लाखिथों। थेंक इउ नाजेबदां आरो हापां। दे बिदिबालाय थादो दे जों फैबाय। दे अमा राजा बिफा जासिगोन माथो नोंलाय? सोर खोन्थानाय? सोर खोन्थाबावनांगौ जाखो अमा राजा नुखानाय मिथिखानायखौलाय? माखौ नुखो जेनेबा माखौ नुखो बिनि उदैखौ? गेससो जादों बेनाव बांद्राय थाव लगायनाय ओंख्रि जागोन एकदमबारे थाव बुरजा बुरजा होनानै संगोन लामानि बै फास्टफुड ना मा फुड दोनो बेफोरखौ जागोन बेनिखायसो उदैया देरदों बेना। हामगौ नामा बिदि गोदाव सोराव बखिनो बेबायदि टाइमाव बेफोरबायदि बुंनो हामो नामा? जेबो बुंनाङा मानसिया नर्मेलि थानांगौ गोजोनैसो थानांगौ। नोंबो था आरो बिमाखौबो थानो हो। बिमा? सोर बिमा?
हांग्रि मोनदियालाय बिमा बिमा हांग्रि मोनदिया बिमा जाहैबाय नाजि बुजांथ'दो बेजों रायलायनांगौबा खर'आसो गाज्रि जागोन अमारजानि न'आ बेनो नामा सोर अमाराजा बेलाय आं रावखौबो सिनाया औ नंगौ बेनो अमा राजानि न' जाय नङा होनदों बेनो अमा राजा मानोथो थगायनांगौ जाखो मानोबा फैदोंमोन सान्दाखांनो फैसा खांनो फैदोंबाथाय गैयालाय थाइसेबो आंनाव नोंसोर गामियाव मोनसे गेम लाबोनो नागिरदों आन्ताक्षरी गेम बे गेमाव जायनो देरहागोन बिनोनो जों 50,000 रां होगोन 50,000 रां औ 50,000 रां गेले माला गेलेनांगौ बेखौल' बुं गाबोन बेलासेनि 4 बाजिनिफ्राय गेलेहोनो सानदों आरो बेवहाय मोननै टीम थागोन टीम ए आ जाहैबाय अमा राजा आरो टीम बि आ जाहैबाय दुमफाव दुमफावखौ लाफायालै बेलेगखौ लाफाबाबो नाङा जोंनो दुमफावखौबो नांगौ दुमफावखौ लाफायाबालाय बोरै जानांगौ जाखो दुमफावआसो टीम बि नि केप्टेन आरो टीम ए नि केप्टेना अमा राजा दुमफावखौ फेजेनथारनांगौ बेबारा केप्टेना जायो दुमफावखौबो लाय फेजेननासो गारगोन आं दुमफावखौ बिदिबालाय गाबोन बेलासिनि 4 बाजियाव लोगो मोनसिगोन मोजाङानो जाबाय माथो जाय देरहागोन बेनो 50,000 रां मोनगोन आं देरहायो आं नोंसोर आंनि टीमाव जानोबा जानो हागोन गाबोन नायगोन मा जायो आंबो थांफायो अमा राजा आंबो गेलेनायाव पार्टिसिपेट खालामगोन लोदो मानसिफोरखौ लांफायालां दुमफावाबोथ' लोदोना नि खर'खौ जानो दानागोन मिथिबाय हांदोमोनदि नोंखौ लाफानांगौबा आं जेनगोनसो बेनिखायनो नोंखौ नाङा आंनो नों आंखौ लाफायाबालाय मा जानो आं थांफाथारगोन खुलुमबाय आं हादि दग्लि बरगयारि दिनै नोंथांमोननि खाथियाव गेम लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय दानि थासारिया जोबोद गाज्रि आरो बयनिबो गोसोआव गिनाय रागा जोंनाय दुखु बायदिसिना जालागासिनो बयनिबो गोसोआव आरो थासारियाबो मोजां नङा बेनिखायनो नोंथांमोननि गोसोखौ एसेबाबो गोजोनग्लाय होनो दिनै गेम लाबोनाय जाबाय आरो जायनो गेमाव देरहागोन जायनि पार्टिया देरहागोन बिथांमोननो 50,000 होनाय जागोन देलाय नेबाय थानो बायोलां माबार दे जागोन नाथाय गेमखौ जागायनायनि सिगां जोङो टीम सेलेक्ट खालामनानै लानांगोन टीम ए आरो टीम बि नि थाखाय अमा राजा नों टीम ए फै बेयाव थाफै आरो दुमफाव नों टीम बि नों बैथिं था माखासेफोरा एसे फावसायलाय दानिया जों टीम ए आरो बि नि थाखाय मानसिखौ सायख'नोसै आं टीम बि जों थागोन आं दुमफावजों थागोन आं अमा राजाजोंसो थागोनलै अमा राजानि पार्टियाव थानानै अमा राजाखौनो फेजेनगोन आङो मा होनो जाखोलै बे टीमखौ बेफोरबायदि सायख'नानै लाबा जानाय नङा मानोना आं टीमखौ सायख'नानै होखाबाय सोरनियाव थानांगौ आं गासैखौबो लिस्टखौ बानायखाबाय टीम ए अमा राजानियाव दङ हाफां नों अमा राजानिथिंजाय थाफै आरो टीम बियाव दङ सन्तला टीम बियाव जइन जाफै दानिया टीम ए आव दङ दाउस्रि देलाय टीम बियाव दङ नारजि बुदां टीम ए आव दङ बम्र टीम बियाव दङ सोमस्रि टीम ए आव दङ थफिराम आयौ जोंनि टीमा मा एसेल' ओइ दुमफाव मालायनि थोरसिनि बेदरखौ मानो नाहरनांगौब्रा आंथिं बुरजा दङ नोंथिं खम दङ मा बेलाय नोंसोरनि पार्टिखौसो गिया माथो जों खमबाबो जुजिगोन नोंसोरजों जों देरहाखागोन डर के आगे जिद है जों देरहाखागोन देरहानो होमादों नोंसोरखौ खि ना अमा राजा जोंनो देरहानांगौ औ ब्रा आफां जान्जिया खाफ्रादो जों देरहानांगौ आंबो गेलेयो आंबो टीम बि जों थाफागोन दुमफावमोनजों मा खालामनाय जादोंलै हांग्रिमोनदि हामालै नोङो थां न'आव थां हांग्रिमोनदि नामालै नोङो थां न'आव थां जेबो नङा गेलेनो लुगैथारदोंबालाय गेलेथों आरो बेबाबो जोंनिथिं मानसि खमखा दे बिदिब्ला जों गेमखौ जागायनोसै गासिबो जिरायजोबदो बिदिबालाय टीम ए निफ्राय जागायदो ओके बैठे बैठे बोर हो गया है कुछ करना है काम आओ खेले अंताक्षरी लेके भगवान का नाम टीम बि मनिफ्राय खनदो 30 सेकेन्डल' सम मोनगोन बेनिफ्राय बारा मोना मनिफ्राय मा दंमोनथाय मा दंमोन मनिफ्राय आं रोङालै आं मोलोमासो रोङो इफोरखौ आंबो मिथियालै मनिफ्राय मा मेथाइ दङ आंना मनिफ्राय खुगायावनो फैयाखै खिन्थु उदैयाव दङ आं हिन्दीबासो रोङोहाय हिन्दीखौनो मोना खालि बर'निल' दे होमबालाय जों जेनबाय नोंसोर खनदो जों देरहागलायबाय दे एबार मानिफ्राय खनगोन जोंनो खननो लायगोन दे नोंसोरखौ अमा राजा गोरा मोनसे खोन्थाहरलाय खननो हायि बायदि आच्छा बारु थाइबानि लारु गाध'फोरा मनि मेथाइ खननो रोङाखै ज'खौ खननो खोन्थानि र' ज'निफ्राय खन जुगुगु दाउथु गाबदों आयौ नै दाउथु गाबदों दाउथु गाबाखैलै मा दाउथु गाबदोंब्रा मा थगायोलै
दावथु गाबनायबो खोनानांगोन अब्लासो जानाय लागोन जोङो जायाखै दावथु गाबाखै जेरावबो गेमखौ गेम बायदि गेले मा दावथु गाबनाय गाबिबो नागिरलाय लाङो जाबाय एबार द'निफ्राय खन द'निफ्राय गाबदों नालाय दोङाव लास्टाव जाहैदों द'निफ्राय बेखौलाय आरामसे रोंखायो आं धुम्मा फेटा होजागोन नोंसोर धुम्मा फेटा बारा रोंथाराबा धुम्मा फेटा होजागोन नोंसोर धुम्मा फेटा बेखौ हले मिथिनानै ला लानिफ्राय खन लानिफ्राय अमा राजा मा धुम्मा फेटा मेथाइहाय खोनाफेराखै जों बेफोरबायदि मेथाइ गैया बर'आव नोंसोर बर' मेथाइ खोनासंग्राखाय नोंसोर मिन्थिया मालाबानो रिलिज जाखांबाय बियो मिथिबाय बे मेथाइखौ खोनायाखैबा जारला जागोन नोंसोर हारि दगलि मेदाम जों देरालायबाय दे मोननै अमा राजा धुम्मा फेटा मेथाइ ओंखारबाय आरो जाम बिफोर थाइजौखौ मोनजाबानो जाबायना थाइजौ बिफांनि दालायखौलाय मानो साननांगौ जाखो एबारनिफ्राय ल'निफ्राय खन ला मिथिबाय ला लाजिया लाजिथारा अमा राजाया एसेबो लाजिथारा लाजिया लाजिथारा अमा राजाया सिख्ला एदावनो एसेबो लाजिथारा मा आंनि नाम थादेरलायनाय मेथाइलाय जायालै बियो बिदिया गैया बिदि गैया मानसिनि नाम थादेरनानै खनबाबो जेबो नङा मेथाइआथ' दङ ना अमा राजा दे रानिफ्राय खन र'निफ्राय लाजिथारा ना र'निफ्राय खन एबार रायज्लायदाव जंखायदाव नोंनो फोरोंबाय सन्थुरा मोजां मोननायनि गोसो थोनायनि न'निफ्राय खन न'निफ्राय दां रोङालै जौ लोंबासो बेदर मोनलोंबासो रोङोलां आइ मासे जाथारै पार्टि मोनखो आंलाय आं खनगोन दंफाव आं रोंगौ नेवसिनाया गोरलै मोनब्ला नेवसिगौमोन बावगारनाया गोरलै मोनब्ला बावगारगौमोन मा गाबु गाबलाय मासे लिजिब्रा टिमबियालाय दे लिजि नङा हनिफ्राय खन हनिफ्राय दिबाना बुंदों आंखौ सना हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो दिबाना बुं सना आंखौ नेनो हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ बावनो दे न'निफ्राय खनदो न'निफ्राय मा न'खौल' हरोब्रा बेलेग हरब्रा न'खौ नालाय जों न'आव मेथाइ गैया आरो गाबलायगोनसो सासेया आं न'नि मेथाइखौ नागिरना मोनासै मारै फैफिनलायनायहाय न'निफ्राय मा दङ न'निफ्राय मोनबाय आं नोंखौ मोजां मोनना नोंखौ गोसो थोना जाबाय आं फागोलि जाबाय आं दिबानि दे न'निफ्राय नोंनि महरा गोजा नोंनि खावलाया गोजा नोंनि खानाया गोजा लैसना नोंनि महरा गोजा लैसना नै थाङै थुङै न'खौसो हरलायबाय दा जोंनिथिंजाय ओमफ्राय बमब्रनि नोंनि महरा गोजा खननाया जाबावाखैनो जायाखै बाबु सुराल'सो जायाखै नाथाय सोदोबफोराथ' जादोंना दे रोङाबा रोङा होननानै बुंना लागा 50,000 लानोसै आरो थांनोसै जों आं खनगोन आं रोंगोन बेखौ आंनि लाइफजों मिलायखानायबो नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया जाया जाथ'आ बुंनायखौनो आंना बाय बाहागिया महर गाज्रि जाबाय होनना बैसोआ रासिगोन होनना अब्रा अमा राजाजों हाबा हरनाया दे इयुनिफ्राय नायगिरि लोगो नोंथांमोना दिनैनि एपिसोडआव टिम एना साबसिन जादों ना टिम बिना साबसिन जादों कमेन्ट खालामनानै खोन्थानो दाबाव आरो बे खन्द'निनो नैथि खन्द'खौ जों थाबैनो लाबोगोन अब्ला रिजाल्टखौ होगोन टिम एना साबसिन जादों ना टिम बिया देरहादों नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव जे दिनैनि एपिसोडआव टिम एना साबसिन जादों ना टिम बिना साबसिन जादों बाय लोगोफोर